Nang ni tibra mo thani bana ro khitar jan nang ma tuile tam kok sanai. जोंतोनि नुखा अपरास्कर बिसिओ जोंनि 45 विधानसभा केन्द्रनि आन्डारनो अपरास्कर बिसिओ जों फाय नुखा जे मिया हर साबो जों सिनिया बरक जोंनि फ्लेग रनो फैसाय खिथाय रहका जोंतोनि फाय नुफायका मामफ्लेनो जों बितु माहाय खायमानि जाया जों थानसानि मारिवा तांगु जोंनि जबा अंखा गेदा त्रिपालेन अगर त्रिपालेन जबा जों थानसाके पालबासका जों मातुबुनाय किन्तु जे खायना रनो जों कयना मुजुगु प्लीज आबरक ता खायदि कारण मो कैसा निर्वाचन फनो ए निर्वाचन खाथिनि मानथानि निर्वाचन अ निर्वाचन जो पालबासा खायि सिनि मानथानि तुबराव चाइथथु माहायके सामो सित्रा तांदारनो जों कयना मुजुगु प्लीज नर आबाय ता खायदि कारण जों माहाय खायगा हिंगाय आगामी सिनि मानथानि खायदा जों खूब प्रॉब्लेम उनाय Wala sila takay. Kasi amo to wala sila takay. Are be sar patto naki. Wala sila takay. Tu podari hable. Wala sila hable.